माने बेरायनो लेंहरबाय थादोंमोन आरोखि ना ओमफ्राय बेरायनो मेकआपानो गैला खारजोब्बाय नोंना सिगां फैनानै मानो थाबाय बेसेबांबा गिदिर अन्थाइ दं नै सिङाव सिलफाथा बायदि ग्लाम गिदिरखा बर'नि माबा मडेलिं खालामग्रा केमेरा खेबजानो फैदों हाजोआव वार्म आप खालामदों जोंहा दुगैनो थाखाय हेल' लोगोफोर वाट्सएप खुलुमबाय बयनिसिमबो आं साजेस एन्ड वेलकाम बेक टु माय इउटिउब चेनेल गाइस जोङो दिनैहाय दाबसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों आरोखि ना बिमारिनि फिसालाया आंखौ बार कल खालामनानै लेंहरगासिनो ओमफ्राय दा आं लामा ससेयाव आं दा इन्ट्रु होबाय आरोखि ना दा बिराद गरमबो ओमफ्राय दा नै लामा ससेयाव खुसेर बिदै नुनानै लोंनो गोसो जाबाय आरोखि ना लोंनानै थांसै दा नायलांबाय थादो आरोखि भिडिअखौ दासो गुसु मोनसिगोन आरोखि ना गुसु बेबायदि बिराद गरम बोथोराव गुसु बिराद बुस्थु लोंनो लुबैयो आरोखि ना ओमफ्राय अभारद्राय लोंबाबो बारा मोजां नङा गगा मोननो नागिरो गाइस जों दा बेरायनो थांनो नागिरबाय आरोखि ना बावखुंग्रियाव ओमफ्राय दा आङो बे लोगोखौ लोगो हमबाय जोङो दा माबा फ्लाइअभार खाथियाव दं आरोखि ना ओमफ्राय दा जाय मानसिया माने बे बिमारिनि फिसालाया दा बिसोरो माने बेरायनो लेंहरबाय थादोंमोन आरोखि ना ओमफ्राय बेरायनो लेंहरबाय ओमफ्राय गावसोर दा थांग्रोनानै दंहैयो आरो दा जोङो थांसै बेयावनो दा गावसोर आवगायग्रोबाय ओमफ्राय नायदो गाइस हाजोआ नै बावखुंग्रिया नुहुरबायानो जोङो आये बेसाराफ्रा नेनांनानै जे बे बिमायनि थाखाय फैसा बख'ना हरनांदों ना उफाय गैया आयै बिराद नेनांबाय बेसे गोबां नेनांखो सिगां फैग्रोना ओंखायनो माने सिगां फैग्रा नालाय आयै बुथब जालायबाय बोरै नालाय बाजै दांखोआ मेकआपानो गैला खारजोब्बाय नोंना सिगां फैनानै मानो थाफैग्रा नोंसोरलाय जोंखौ गारबोग्रालै गाइस जोंबो बावखुंग्रि मोनफैबाय ओमफ्राय सान्दुं गरमजों बिराद थाव मोनजोब्बाय बिराद गरम मोनखायोना ओमफ्राय दा जोङो हाजो सिङाव बेरायनोसै आरोखि ना नायलांबाय थादो ओमफ्राय दा जोङो ज' जाजोब्बाय गासिबो नायदो दा ओरै जोङो गासिबो ज' जाजोब्बाय ओमफ्राय दा जोङो थांनोसै गुसु एसे सिङाव बेरायनोसै बयबो मानसिफोर बेरायफैयो आरोखि ना दै सोरबाफोर दै नायनो फैयो ओमफ्राय सोरबाफोर दुगैनो फैयो बेवहाय हाजो सेर इन्ट्रेस्ट मोनफैयो आरोखि ना इन्जय खालामफैयो दा जोंबो थांसै आरोखि ना बेवहायनो बेरायनो अब्ला नायलांबाय था आरोखि भिडिअखौ गाइस ओरैहाय नुनो हागोन सासे बर' आइजोनि बेहाय मुर्ति दं आरोखि ना बेयाव थाबाय थायो स्टेचु मोख्राफोरबो नुवाब्रा मासेबो मोख्राफ्रा सिगाङाव नुयोमोनलै दा गैला ओरै बाइकफोर नुगोन आरोखि ना कारफोर मानसिफोर फैदों बेहाय सोरबाफोर दुगैफैदों बेहाय दा जोंबो हाबनानै नायसै आरोखि ना बेहाय दङ वाटारफल फिसा दङ ओरै साइडआव दा बेहाय मानसिफ्रा दुगैफैयो आरोखि ना दुगैगासिनो खोमा वाटारफलाव ओमफ्राय बारा गिदिर नङा आरोखि ना फिसा ओमफ्राय बयबो मानसिफ्रानो इन्ट्रेस्ट खालामफैयो ओमफ्राय बिराद गुसु जायो हाजोनि दै ना हाजोनि दै गबोनाय बिराद गुसु जायो ओमफ्राय गरम ना माथो खालामनो थानो हाया ओरै टाउनफ्रावबो बानायफैयो बरिं मोनो बेखायनो ओरै गामि सिं फैनानै बेहाय बावखुंग्रिनि माबा बेहाय दुगैफैयो आरोखि बयबो मानसिफ्रा ओमफ्राय हब्रानाय आवाज खोनागासिनो आं मानसिफोर दङ खोमा गोबांनो दा जोंबो थांसै दा नायदो हाग्राफ्रा फुरा सुनसान नुखायो आरोखि ओमफ्राय जेब्ला बावखुंग्रि फेस्टिभेल जायो अब्ला गाखोग्राखौथ' मिथिखायो नैबेजों थाङो फुरा ओरै थांबाय फुरा गोजौजों थांबाय आरोखि ना बे दा बेनि सेरावनो दङ वाटारफल दङ फिसानो दुगैग्रा जायफोर मिथिखायो बिसोर मिथिबायसै आरोखि ना दैया नायदो माबायदि बोहैदों ओरैजाय फुरा हाजो गोजौनिफ्राय फैनाय आरोखि बे दैया ओरैजाय फुरा दाहारखा दुगैनोसै दुगैनो होननानै फैखादोंमोन बे मानसिया गाइस नायदो जोंना बाजै दांखोना सुरु जाबायबो जायगा मोनबाथाय फुरा मेम'रि फुल खालामलांजोबनो नागिरो मबाइलनिखौ नायदो जाबाय बैथिंसे सिटिं सिटा फैफानानै
आंबो एसे दैखौ माने दांनायसै आरोखि ना बिराद गरम मोनबोखादों ओमफ्राय एसे थान्दा जानायनि एसे दैखौ दांनोसै आंबो बिराद इन्टारेस्ट मोनदां दैखौ नायनानै एसे बैयाव ओरै बानायबा साबसिन रिजार्टगोन औ बेसेबांबा गिदिर अन्थाइ दं नै सिङाव सिलपाता बायदि ग्लाम गिदिरखा बे सिंनिफ्राय ओरै फैजोबनाय आरोखि ना दैया फुरा ओरै माबाफोर दं नामा सिङाव जोंना बर'नि फट'ग्राफार ओमफ्राय ओरै बर'नि माबा मडेलिं खालामग्रा केमेरा खेबजानो फैदों हाजोआव ब्र'आ नै बिराद मोजां खेबो बियो जायफोर फट' खेबजानो ब्र'जों कन्टेक्ट लाबानो जाबाय ब्र'नि कन्टेक्ट नाम्बारखौ दा जोंना ब्र'आ गोबां एक्टर एक्ट्रेसफोरखौ खेबबोदों आरोखि ना दा नायदो ब्र'नि थानाय स्टाइला नुदों बेखौ अजय देबगान पस्ट होनो मटर साइकेलाव गाखोआ होमबा अजय देबगाना गंनै मटर साइकेलाव गाखोनाय बायदि दा पस्ट खेबो आरोखि जोंना ब्र'आ दा जोंना बाजैया बिराद मोजां फट' खेबजागासिनो ओमफ्राय बिराद दा बासिहैलाय मालाय खालामसिगोन बे न'आव थांनानै जोंना ब्र'आ खेबगासिनो ओरैहाय वाव खनबेसे हायो वार्म आप खालामदों जोंहा दुगैनो थाखाय जों थांफिनसै गाइस ओमफ्राय नायदो सेस जोब्बाय ओरैजाय गासिबो गामसा लाबोनो थिननायाव गामसा लाबालै नोङो खाला गासिबो बे फट' खेबनाय मानायजों ओरै जिरायनानै सेस गासिबो जोब्बाय खिबुआ गैला खिबुआ सेस नै बिखुङा खारफुं जाजोब्बाय वाटारफलाव जेबो नङा गुसु मोनदों थेवबाबो बिराद थान्दा दा जों थांफिनसै ओमफ्राय दा हनै माखासेया एसे गारि स्टार्ट होबायबो ओमफ्राय जोंनो लास्ट जाबोबाय आरोखि ना दा बोथोराबो दाबा मोनाब्लि जाबाय थांनांसिगौ बारा गोबाव थाजाया दा ओमफ्राय एसे इन्जय खालामफैबाय आरोखि ना गुसु मोनफैदों बे फैनानै ओमफ्राय दा जोङो थांफिननोसै अब्ला नायलांबाय था आरोखि ना भिडिअखौ गाइस जोङो फैनानै दसे बे रेस्ट लाफैबाय आरोखि ना ओमफ्राय जोंबो थांसै मोनाबाय बारा गोबाव थाला गाइस जों दा बिब'मोनाव दंफैयाखै ना दा बिब'मोनाव फैदों दा नै बिब'मोना मा खालामदों बा संनायनि मा लाहार फाहार खालामदों मा वा थास' बिबारजों माजों संनो नागिरखोलै ओइ आनै दिनै गुमैयासो संगोन बिराद गोथाव संसिगोन गुमैया दिनै ओंख्रि संग्राया हेलौ गोलैगोन हेलौ लोगोफोर खबसिखौनो खबसिया नै जायनो नांगौ अर्डार खालामनो हागोन नै बिराद मोजां आसार बानायो जोंना बिब'आ थाइजौनिबो बानलुनिबो आसार थाइजौनिबो आसार बानायदोंमोन दाख्लि बिराद मानसिफ्रा जानानै बिराद मोजां मोनजोबदोंना बिराद सेल जाजोब्बाय ओमफ्राय खननै खनथाम जाय जादों बे बिहरबाय थादों आरोखि ना ओमफ्राय नै दा बानलुनि आसार नायदो नै बेबो गोथाव जाखागोन बिरादनो बिराद मोजां रोंखायोना बिब'आ जोंना बानायनो मा लानो नागिरदों दगि ओइ दे तरिका थांसै थ' मोनाबाय थांनो नागिरबाय गाइस जोङो दा लोगो जानो थांफिनसिगोन ओइ बाय बाय होनदो बाय थ' मोनाबायबो बिरादनो जों थांफिनसै गाइस न'आव बिराद मोनाबाय दा भिडिअखौ बावनो फोजोबनोसै भिडिअखौ नायनो थाखाय थेंक इउ स' माच अब्ला बाय बाय